थांनाय हरनि समफोरावहाय गोबां दाङाबाजि जानानै थांबाय दोलोजों दोलो रायजोफोर जायफ्रा नुवाखै मिथियाखै बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन भिडिअखौ जोबजासे नायनानै लाबानो जाबाय बबावहाय मा जामारदों लोगोसे ओरैहाय 14 नं चिरां दुवाराव डक्टर सांग्रां ब्रह्मआ हरनि समावबो सुबुं अनसायनाय हाबाफारि भिडिअखौ जोबजासे नायनानै ला नै माबायदि सिखा लानानै थादों नै इउपिपिएलनि मानसिफोरा माबायदि सिखा लाना ओंखारदों ओरैबायदि दुगानो दुमब्र जादों इयो आइफवालि खाथियाव दुमब्र जादों नै सिखा लानानै दंजोबो ओरैबायदि दुगा इउपिपिएलनि मानसिफ्रा गुन्दा दाखु जाखारा सासेनिखौ खर' दानख्लाबदों आरोखि बैसोर हनै ओरैबायदि दुगा फेरेंगानि सिग्राफोरा मावजोब्बाय नै इउपिपिएलनि गुन्दाफ्रा बुख्रुबजोब्बाय साला फेरेंगाया गुन्दा खुसिया होननाया नै मार्डार केसनि सिखा रुवाल' लाना ओंखारनायसिना नै देख्रेबजोब्बाय गुन्दा फेरेंगानि मानसिफ्रा नै साफा बुख्रुबजोब्बाय नै हाथुरा लाना फैदों इउपिपिएलनि मानसिफ्रा माबायदि दुगानो जेम्सनि थाखाय दादागिरि देखायला जों फेरेंगा साननि थाखाय जोंबो दादागिरि देखायगोन नांला नांगौ फै खेबसे नांला नांगौ फै नै नांला नांगौ फै नांला नांगौ फै नोंसोर खन्द' खालायनांगौ सार खन्द' खालायनांगौ नोंसोर जेम्सनि थाखाय नोंसोर फाग्ला ला जोंबो फेरेंगा सारनि थाखाय जोंबो फाग्लालै राजनितिरा बे गावजों गाव जाबाय थादों ना गावजों गाव दि जाबाय थानो नाङा नोंखौ नुवाखै नोंनि मानसिखौ नुदों गलालै जोंबो लोब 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 रायजाफोर एकदम मेगन नुवा एसे एकदम एसे गोनांबाथ' सिनायला %100% BPF long lap हाजार आरो एकदम सिङावबो दंबावोसो नै हाबगासिनो फुरा रायजो राजानि अननाय मथा मथि 10टा 11टासो मानसि ओरैबायदि जाखायो आरोना रायजो राजाफ्रा ओरैबायदि अनसायदों सारखौ